BTCनि हेडक्वार्टारल' नङा, बे BTCनिबो हेडक्वार्टार आरो लोगोसे बे बर'फोरनिबो माने नार्भ सेन्टार, बे बर'फोरनि उथुमै जायगा। दा BTCआव गोबाङानो गोबां मानसिफ्रा बुंनो हागौ बा सोरबाया बेबायदिनो दा सरकाराव गैयैनि सोरबा खोथाजों बा सोरखौबा सोरनिबा दालालि बेफोरबायदि बुंनो हागौ। दा जिखुनु हक जाया मानो, दा जोंनि BTCआवनो BTCनि थाखायनो मोजां खामानि मावदों नामा? बे मानाव गेदेर जोंना BTCनि बा BTCआवनो जे गोबां समावबो बासायबोबाय थानाय आरो बर' हारिनि थाखाय खोथा बुंबोबाय थानाय जे मानाव गेदेर दावराव देख्रेब सारा मा खोथा बुंदों, नोंथांमोनहा नायनानै लाग्रो। नायनानै लाखांनायनि उनाव नोंथांमोना मा बुजियो फोरमायहरबानो जाबाय। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै क'क्राझारनि डिसिनाव फैदों। दा जों मानो फैदों, दा बेखौ आं एसे उनाव बुंगोन। दा बिनि सिगां जोङो दमासि गोथार दिननि थाखाय, गोथार फोरबोनि थाखाय आं गासिबो बर'फोरनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रिनो जानानै जों बावनाय जाबाय। दा बे गोथार दमासि फोरबोआ जाहाथे बर'फोरनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय जाहाथे लाबोयो, हिंसा हिंसि जाहाथे जोंनिफ्राय बोखारनानै लाङो, गाज्रि साननायफोरखौ जाहाथे बोखारनानै लाङो, जोंनि गेजेराव गासिबो गोथार साननाय, गोथार मोजां मोननाय, अनलायनाय बेखौ जाहाथे लाबोना फैयो। आं बेखौनो प्रार्थना खालामबाय। आरो लोगोसे बयबो रायजो राजानो दमासि फोरबोनि खुलुमनाय आरो मोजां मोननाय बावहरनाय जाबाय। दा जों डिसिनाव फैनाय खारना जाहैबाय, बे फैगौ 17 जानुवारि खालि भारतनि गाहाय मन्थ्रि माननीय गेदेर नरेन्द्र मदिया गुवाहाटियाव फैनानै बे नैबे दा गोदानै जे रेलगारि बन्दे भारत स्लिपार एक्सप्रेस ट्रेन हावड़ा टु गुवाहाटि कामाख्या आरो कामाख्या टु माने हावड़ा जायनाखि बेखेवना होगोन, बे माने मोजां जादों आरो जों बेखौ बरायो। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाबाय जे बे बन्दे भारत स्लिपार एक्सप्रेसआ क'क्राझाराव स्टपेज गैया। बेनिखायनो क'क्राझाराव स्टपेज नांगौ होननानै जों दिनै डिसिनाव गांसे मेम'रेन्डाम होबाय। बे मेम'रेन्डामखौ जों NFRLनि जेनेरेल मेनेजारनो हरबाय आरो भारतनि रेल मन्थ्रि बिथांनोबो जों हरनाय जाबाय आरो माननीय गेदेर प्राइम मिनिस्टार बिथांनोबो जों गांसे हरनाय जाबाय जाहाथे क'क्राझाराव स्टपेज खालामो। मानोना क'क्राझारा बे BTCनि हेडक्वार्टारल' नङा, बे BTCनिबो हेडक्वार्टार आरो लोगोसे बे बर'फोरनिबो माने नार्भ सेन्टार, बे बर'फोरनि उथुमै जायगा। दा बे उथुमै जायगायाव आरो BTCनि हेडक्वार्टाराव जुदि ट्रेना लाखियाब्ला बे खोब अननाय जायो, जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय जायो आरो जोंनि जेसेबां माने जौगानाय, जोंनि प्रति जे मोजां मोननाय बेखौ नेवसिगारनाय जायो। दा जोंहा क'क्राझाराव गोबां दिनै माने मख'थावथाव माने जुक्तिफोर दङ ट्रेन लाखिनांगौनि। दा दिनै क'क्राझारा मोनसे हेडक्वार्टारल' नङा BTCनि आरो बर'फोरनि हेडक्वार्टारल' नङा। दा बिनि बादैबो बे जायगायाव आसे पासे जायगाफ्राव गोबां जोंहा माने टुरिस्टफोरनि थाखाय सिनिक बिउटिफोर दङ, बेफोराव टुरिस्टफ्रा फैनो हायो। आरो जोंहा बेयाव इउनिभार्सिटि दङ, माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि दङ आरो गुबुन इउनिभार्सिटि दङ। ओमफ्राय लोगोसे CIT दङ जोंहा, ओमफ्राय इन्जिनियारिं कलेज दङ। दा बेफोरबायदि थासेयावबो जे मेडिकेल कलेज दङ। दा बेफोराव थासेयावबो जुदि क'क्राझाराव जोंना माने रेलआनो जुदि लाखियाब्ला बे दुखुनांथाव जायो आरो जोंखौ नेग्लेक्ट खालामनाय जायो आरोखि। बेखायनो जोङो जुदि प्राइम मिनिस्टारा बुंदोंब्ला सबका साथ सबका बिकास सबके साथ होनना बुंनाय बाथ्रा, दा जोंनाव बेफोरखौ माने माबानांगौ, इमप्लिमेन्ट खालामनांगौ। आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामब्ला जोङो बेफोर ट्रेनखौबो जोंनो बे गोरिब गुन्द्रा जायगायावबो जोङो स्टपेज होनांगौ। दा जों बेखौनो दिनै माननीय गेदेर डिसिखौ जों खावलायबोदों आरो जोङो बिथांनि थ्रुयैनो जोङो मेम'रेन्डामखौ दिनै हरनाय जाबाय।